आंनि मेकआप लानाया बेनो नै मोजां नुगोना नुवाखै लोगोफोर मेगनाव कालार लाबाय आङो आइशेड' मोखाङावबो मेकआप खालामबाय बेबायदिनो न'आवनो मेकआप खालामनाय सिम्पोलैनो होमबाना बारा फैसा थाङा फैसा थांनाय खालामबा एसे बांसिन खस्थ' खालामनांगोन आरो नोङो गाव सोलोंनानै लानांगोन होमबाना मोजांसिन मेकआप आर्टिस्टफोरजों सोलोंबाथाय मोजांसिन जायो आरो गाव खालामनाया बारा मोजां जाया आंना बारा मोजां जायाखै खालामनाया हाय गाइस वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना दिनै आंनि मेकआप खालामनायखौ नुगोन आं सिम्पोल मेकआप खालामगोन बयबो मानसियानो मेकआप खालामखायो नङा होमबा दिनै पार्टियाव थांबा बायदिसिना फुजा मेला बेफोरबायदियाव थांबाथाय आरो हाथाय बाजाराव थांबाबो मेकआप खालामो नङा होमबा बेखायनो आङो दिनै मेकआप खालामनोसै आंनि देलायनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दा आं देलायनोसै गिबियावनो आङो टनार लानोसै गलाबरी टनार बेखौ फुनोबाथाय मोखाङा जोंथि गोजों जायो आरो गलापि जायो गिबियावनो सिसि प्राइमार आरो व्हाइटनिं मयस्चराइजिं फुननोसै आङो बेखौ फुनोबाथाय मोखाङा साफा गोजों जायो आरो गुफुर जायो लाबाय आं नै दसे राननोसै आङो रानबाय एबार आङो कालार्सखौ फुननोसै फाउन्डेसन बेखौ फुनोबाथाय मोखाङा साफा गोजों आरो मोजां जायो मोखांनि दागोफोराबो नुजाया स्पुनजों फुननोसै आं दा आङो दा आइशेड'नि ब्राउन कालारखौ लानोसै मिस्कुराव ओरैहाय होमबाना मिस्कुर बायदि नुयो साफानो बयबो लाखायो नङा होमबा मिस्कुरखौ मोजां नुनायनि लाखानांगोननो दा लानोसै आं जाबाय आंनिया आं बारा लाया मोजां नुबायना बिथिंबो लाखांबाय आं मैया आइब्र'खौ लेकमि इलिजेन्ट टर्स प्रेस पाउडारखौ लानोसै मोखाङाव होमबाना मोजां साफा नुसिगोन थाव जोंनायफोराबो गैया जायो खोमायावबो लानांगौ खोमाखौबो मोजां नुनायनि थाखाय होमबासो मोखांखौ एसे सेम जाहांगोन ना खोमायाबो होमबाना मोखांजों एखे जाफ्रामनायनि थाखाय खोमाफोरखौबो लानांगोन गोदोनायावबो लानांगोन मेकआप खालामनाया होमबासो बिदि फुरा जागोन मोजां नुगोन आरो नङाबा फाख्रा सिख्रा नुयो गोदोनायाव लायाबा मोजां नुबाय दा मेगनाव आइशेड' लानोसै आं नै कालारखौ लागोन दा फुननाया जाबाय नै एसे एबार नैबे कालारखौ फुनगोन आङो पिंक कालार बेखौ फुननोसै
आखाइजों लाबा साबसिन जायो आखाइजों लानोसै आं दा मोजां नुबायना लोगोफोर मोजां जाबाय लानाया दा बाहाय आइलिना लानोसै आङो आइलिना लाबाय आं मास्कारा लाना होनसै दा मास्कारा लायाबा बाहाय कालार आइसेड' नांनाया बोरैबा फाख्रा सिख्रा नुयोना फुला फुला ओंखायनो लानांगौ मोजां नुबायना आंना फारनैथिंबो जाबाय नै मेकआप खालामनाया पार्टियाव थांबा बेबायदि देलायनांगौ आरो हाबायाव थांबा बेबायदि देलायनो थाङो हाबायाव हिन्जाव गोदानफोरखौबो बेबायदि साजायो दानिया नङा सिगांनिफ्रायनो साजायखायो हाबायाव बेबायदि साजायो हिन्जाव गोदानखौ आं देलायनो रोङाबाबो देलायनाय खिथाबाय सिम्पोलैनो लानोसै आङो गोलिप लाइनार लाग्रोनोसै बे गोजौनि आन्थाखौल' लानोसै आं लिप लाइनारखौ लिपस्टिकखौ लाग्रोनोसै लिपस्टिक लानाया जाबाय आंनिया दा मेगनाव काजल लानोसै आं दा मेगनाव काजल लाबाय काजल लानाया जाबाय आंनिया फारनैथिंबो काजल लानाया जाबाय मोजां नुबायना दा ब्लासार लानोसै आं मोखाङाव ब्लासार खालामनोसै कालारनि ब्लासार खालामगोन आं दा मेटेनि माबा स्प्रे लानोसै आं दा मोखाङाव बेखौ लाबाथाय मोखाङा गोबावैनो माबाया मेकआप खालामनाया लास्टिं थाङो सानसे थाङो बे मेकआप खालामनाया ओंखायनो बे स्प्रेखौ लानांगौ न'आवनो बेबायदि सिम्पोल मेकआप खालामबाय आं माबायदि नुखो लोगोफोर आंनि मेकआप खालामनायखौ मोजां नुदों ना लोगोफोर आंनि मेकआप खालामनाया जादोंना जायाखै बेबायदिनो सिम्पोल मेकआप खालामनो हायो न'आवनो बायदिसिना बायनानै बेबायदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै बेल आइकन थुनानै होबानो जाबाय बाय